अभी हम जाने वाले हैं नर्सरी पे कुछ सामान लेने के लिए और आप लोग देखते रहिए हमारी वीडियो को। अच्छा लगी तो लाइक कीजिए और शेयर कीजिए और कमेंट भी करना जरूर। और चलो लेट्स गो। थोड़ा साफ सफाई कर रही हूँ। इतना दूर आके कैसा लगा आपको? इतना दूर आके कैसा लगा आपको? हम यहाँ पे आया है फूल लेने के लिए। आइए Mama langgan. Ôi chim này chim nóng này. Ai đi phải. Dừng ra mà đúng bây giờ. Mama lại đi. Xong thầy bà đi. Jifu phải cho này xong nhiều hay với petroleum pump. अभी हम दूसरा पुल देखने के लिए जाएगा। क्या है? नाम क्या था इसका? मुझे नहीं पता। इतना सुंदर सुंदर माबायदि बुस्थुखौ लानांगोन बुजिनो मोनासै आङो। अंदर भी क्या? हाँ थाइजौ ये मैंगो नै जुस लानांगौ नै दिखौ माबायदि बार थायो बे बिराद दं नै लांफैनो हागोन। इधर क्या क्या है अंदर? ये देखो इतना हाँ ai đi chắc thôi nào lắm nọ 아니 다시 고기 잡고 매장 회장이 있지냐 đây là quên nhỉ đây em đi xích xích ôi có làm được भाभी और मैं हम दोनों इसको ही लेने गया था। ये देखो देख सकते हैं आप ये क्या नाम था इसको नाम भी भूल गया। ये भी क्रिसमस दिसंबर फुल गुडन ये भी क्या नाम याद नहीं था। और ये गेंदा फूल लिया ये भी हमने 7 पीस लेके आया था। ये 7 पीस हाँ 1 2 3 4 5 6 पीस 6 पीस और ये 2 दिसंबर फुल 2 पीस और ये मैं फुल मुझे भी नहीं पता क्या नाम है क्या इसका नाम और ये नहीं पता। और ये घर का अंदर में रखी गई है मुझे नहीं पता कुछ भी याद भी नहीं है। और ये पिंक ना बेबा पिंक हाँ पिंक कलर का ये फूल देखते हैं कैसे हो गया। सो थैंक यू बाय बाय आज के लिए ये हमारा ब्लॉग है। बाय गुड आफ्टरनून बाय बाय लोगोफोर बिदिब्ला बेयावनो थाबाय जोंनि फिसा ब्लगखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामदो ना लोगोफोर। दा बेखौनो लाबोथ'बाय उनाव लायफिनबावनोसै दाथ' बारा मोजां सफैयाखैनो उनाव लाबोबावगोन नेक्स्टआव एसे मोजां लाबोनोसै ना मा होनो लोगोफोर बिराद गोजां बोबाय। मारै लोगोफोर
माने हिन्दी एसे सोसननायानो जाहैबाय माने माखासे मा होनो फल'वार्सफ्रा बुंबाय थादो आरोना माने एसे जों बुजिनाय बायदि होननानै आरोना ओंखायनो जोङो थुथा फुथाबाबो एसे रायलायबाय रोङाबाबो एसे रायलायबाय एसे मा होनो अबेबा जायाखैबा फोरोंहरदो आरो थारमाने बारा रोंजोबा जोङो बारा रोंजोबा जों बिसोरो जोंनि ब्लगखौ नायनानै थाबाय थायो रायलायबाय थानाय जायाना बिनि थाखायनो सालाया माथा माने गिदिङा जायो आरो जोंना लकेलाव थाग्रा मानसि मा होनबावनो माने बिसोराफोर होनबाय आरो दाख्लैहाय लोगो मोननानै माने हिन्दी ब्लग बाना एसे हिन्दीबो मिक्स खालाम माने जों बुजिया जों नायबाय थायो नोंनि ब्लगखौहाय होनबाय आरो नायनानैल' थानाय जायो सिबायफोर उसुबिदा जायो बुजिया बिनिखायनो एसे सोसनबाय आरो मा होनबावनो रोङाबाबो जाबाय बाय बिदिबा बिनिफ्राय नै लोगोफोर ब्लगाथ' जोंना जोब्बायमोन दा बायबायानो होनबायमोन दा अब्लाबो मोनाबायना लोगोफोर ओमफ्राय दा नै आलासि फैना होलायबाय सानैसो माने जोंहा बोरायनि बिमाय बिमानि फिसाला फैलायबाय बिबोनांमोन दा इसेब्लाबो देखायलांसै होननानै ब्लग लाबोफिनबायना लोगोफोर ससेब्लाबो होननानै जोब्बायमोन ब्लगाथ' अब्लाबो नोंथांमोननो एसे देखायनोसै होननानै शेयार खालामसै होननानै लाबोबाय फिसानो माने दिनैहाय नै मा होनो दाउ लायबाय दाउ लकेल एवनो नागिरदों दिनैहाय ओमफ्राय नै दाउ बिदै गोनांलायमोन आरोना दाउआबो माने दैनोसैमोन ओमफ्राय ओरैबायदि मेजेम ओमफ्राय नै ओरैहाय सासे आगैया जिरायनानै दङ सासेयाथ' बहा थांदोंथाय र' देखायनोसै ना लोगोफोर बहा दंहैयो मानसिखौनो नागिरबाबो नुवासै आङो बहा दंहैयोथाय र' एसे उनाव लोगो मोनगोन लोगोफोर नै ओमफ्राय फैबाय आंना बिबोनाङा ना लोगोफोर बेनो नाथाय बर' नङा दे लोगोफोर माने क्रस ना मा होनो बिदिखौ माने जोंना नानि बिफानि सनानि बिमानिया बर' आरो बिमाया नेपालि ना लोगोफोर दा बिसोरो बर' बारा रोङा आरो बुजियोल' बिनिखायनो माने एसे बासाया गावसिनि रायलायदोंमोन बिनिखायनो आं भइस होबायना लोगोफोर अरिजिनेल माबाखौ होआसैना भइसखौ होआसैना लोगोफोर नेपालिसो जाबाय नालाय नै ओमफ्राय जुमब्रा लाबोनानै दंफैयो न'नि बारिनि खानानै दाबो जानोनो सोलाबाखैना लोगोफोर जोंहा खुमब्रा दङ नै ओंखाम गोरलैनि लोगोफोर सोर सोर जायो फैदो हांसोजों खुमब्राजों जागोन मन्डेयावहाय फैबानो जाबाय सोर सोर जायोना लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला नै संगासिनो जों संबाय थानोसै लोगोफोर दा जानायखौथ' देखायनो हाला ना लोगोफोर हर थबायबो लोगोफोर गुड नाइट बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ टु अल